लाइथांजाक 31 डिसेम्बर 2023 सालमारिओ हरनि 9टा तामानि जरावा साब्रम डिभिजनल 39 मनु कालादेबा आमचाइनि खरगनि तिप्रसा ते खरगसा के सिकलाते खरगसा के बोसा मासानि बोफा बर खरगनि बायाब सा काइनै मनु कालादेबा आमचाइनि सीमा जलाइबारि दिगि थांगै तंमानि जलाइबारि सासिराम पारा पंचायत गानाव बर खरगनि नि मांगथै कलाइजाक मानखा आ खरगनि तिप्रसा थैनाय ओंखा रमेश त्रिपुरा बिनि उमर 26 बिसि तै खरगसानि मुंखा बिमल त्रिपुरा बिनि उमर 30 बिसि यागलो रमेश त्रिपुरा तै बिमल त्रिपुरानि मांगथैनो नुगै सासिराम पारानि आमचाइनि लुकराव बरगनि नुखुंनो कक्तमा रहरखा यागलो थांगै नाय मानबाखा नुखुंनि बररक तै बरक सिनै मानखा आ बरकनि नै यागलो कक्तमा मानै बाइखरा थानानै पुलिसआवबो फायै पातिमुंनो चेरि नायमानि बिसिंतै साइमानखा रमेश त्रिपुरा तै बिमल त्रिपुरा बरक साकसाकनि बाइक नो किसा दमानि बागै बरक काइसा हासिं रुंजागा थांगै थुतायो आमबायनो बरनि लांमा चौका हनै नायमथानि बिसिंतै साइ खनार जागो नायमथारबो सीसीटीवी फुटेज नुमानि बिसिंतै अकौनो साखा थैथांमानि तिनि सालद खाय ओंखा अकक्तमानो खनावै तिनि साकनि आमचायो थांगै किसा सुबाचु खायखा MDC देबजित त्रिपुरा तै आमचाइनि लुकरक थांगै पातिमुंगरौनो खनामानि बिसिंतै सुबावै यागल कक्तमा थमनायनि बसकांग फाइकक साका बरक मुनिसो ओंखा नारवाय हाय तिनि तंके खना करै हायपानो बेलायनो खा खामानि कक तामा हंखाय मतायरौनि थानिवो आबो सानै तुबु मासे आसोक खाता बायदि खाबायावै जों इसोरनि थानियावसे सुरुवान नांनाय बरकनि फला जाते खाकसामा मानथो हनै अकौनो साइखनारका MDC देबजित त्रिपुरा तै बरनि नुखुंग जेसक सुबामान आबसुक सुबानाय हनै साइखनारका कक्तमा थमनायरनो नायनायदि चिनि मांगले थुमैथुब जागो लेखा हामबाय सिनि ससियेल मिडिया रकनो थांनाय 31 तारिखो काइसा बाइक दुर्घटना थैजा काइनि बर ते बरकनो जों किसा सुबानानि बागै जों बरनि नुखुंग थांखा एसेफारि जों चिनि अरनि चिनि पार्टीनि जारा कर्मकर्ता दंनाय बरक तै आं सह जों जत जमा खायै किसासा बरनो चुबा फैखा जों साइमानो बरकनि जेबो साथैमानो जों हिरवै रमाया फानो चिनि हामजाकमा बरकनि खानि जेहेतु चिनि नगानानि चिनि ताकु जे थैनाय खरकनै बरकनो जों मुसा रमाया फानो किसासा बरकनि चुबा चुरो फाइखासों सोनो जाबाना थैमानलाय बरायलाय थैया थैमानि तो ब्रक दिनै जलाइबारि थांतानि काइसा बाइक एक्सिडेंट आउट अफ कंट्रोल लङै बाइक एक्सिडेंट थैमानि माने जागारा थैमानो तिनि हलाय सुबने बुपरामो पारा खाला बिपिन सरदार पारा कालादेपा पंचायतनि ओमफ्राय बुमुं थैनायनि बुमुंखा काइसांखा रमेश त्रिपुरा आर काइसांखा बिमल त्रिपुरा बयसआव बसंनो बयस 31/25-26 रकम अनुमानिक